खुलुमबाय बड'लेण्ड आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि फार्स्ट निउस आपडेटआनो जाहैबाय आसाम सरकारा डिसेम्बरनि 7 आरो 10 खालार खालि बन्द फोसावदों। बिटिसि बिसायख'थिखौ नोजोर बोनानै आसाम सरकारा जायगायारि बन्द फोसावदों। बे बन्दआ जागोन बाक्सा, उदालगुरि, क'क्राझार आरो चिरां जिल्लायाव। 7 डिसेम्बर खालार खालि बाक्सा आरो उदालगुरि जिल्लायाव जानो गोनां गिबि खोन्दोनि बिसायख'थि आरो 10 डिसेम्बर खालार खालि क'क्राझार आरो चिरां जिल्लायाव नैथि खोन्दोनि बिसायख'थि जागोन। बेखौ नोजोर बोनानै आसाम सरकारा बथ'गिरिफोरनि थाखाय बे बन्द'खौ फोसावनाय जादों। गोबां बथ'गिरिफोरानो साख्रिजों लोगोसे हाजिरा मुजिरा मावग्राफोर। मानोना बथ'नो थाखाय सोरबाया खामानि दोनथ'नानै आरो सोरबा साख्रिनिफ्राय सुथि लानो गोनां जायो। ओंखायनो आसाम सरकारा बिटिआर हालामनि गासै खामला मावग्रा, साख्रि मावग्रा, गला दखान, फालांगियारि आरो बेंकफोरखौ बन्द फोसावदों। नैथियाव दङ बिपिएफनि गाज्रि राजखान्थि। गाबोन 7 डिसेम्बर बिटिसि बिसायख'थिनि सान। नाथाय बिटिआर हालामाव बिसायख'थिखौ लानानै खायफा मानसिफोरनि गाज्रि आखुखौ नुनो मोनगासिनो। थिग बेबादिनो क'क्राझार जिल्लानि 6 नं कसुगाव बियाबनि सिङाव थानाय रुपनाथपुर गामियाव मोनसे दुखुनांथाव जाथाया जालाङो। रुपनाथपुर गामिनि थागिबि सन्तना बसुमतारी मुंनि सासे दुखुथिया नखराव बिपिएफनि सोद्रोमाफोरा फैनानै लुखानाय न'खौ सिफायना टिनखौ बुखारना लाङो। दुखुथिया नखरनि सोद्रोमाफोरा फोरमायनाय बादिब्ला इउपिपिएल हानजायाव जयेन जानायनि थाखाय बिपिएफनि माखासे दुथांफोरा बेबादि दुखुनांथाव खामानिखौ मावदों। मानो लांखो टिनखौ मानो लांखो? सोर लाङा सोर लाङा? मा नाम? नन्द लांदों, मेनला लांदों, लांबाय। नन्द मेनला हिनजावफोरबो दङ। न'आथ' लुखाबायमोन। लुबायमोन, खाजोबखाबायमोन नामा? खाजोबनानै खाजोबबायमोन, बख'जोबबायना। मानो लांखो टिनखौलाय? ओंखारफिननायनि लांबाय, गैला। अहाय ओंखारफिना? मैयाहाय आङो हस्पिटालाव इउपिपिएलआव जयनिं जादोंमोन। औ, बेनिनो दाय जानानै। मा नामा लांदों बुंलाय? नन्द, मेनला। सनजित मोजाङा, ओमफ्राय हिनजावफोरा सिबि, थेरे, ओमफ्राय नामे हिनजावफोरा। थामथियाव दङ 6 बिगा माइ हानानै दोननायखौ सोरबा दुथाङा अर सावनानै होदों। खस्थ'नि फिथाइया दान्दिसेयावनो हाथ'फलायाव सोलिबाय सासे सुबुंनि। खमैबो 6 बिगानि माइ हानानै दोनदोंमोन। नाथाय सोरबा सिनाय मोनै दुथाङा बे गासैबो हानानै दोननाय माइयाव अर फोजोंनानै होदों। लक्ष्मण नाथ मुंनि सुबुंनिमोन बे आबादा। हरावनो फोथाराव दोनदोंमोन आरो न'आव दोननाय गासैबो माइयानो अराव खामग्लिजोबदों। अर खोमोरग्रा हानजाया अरखौ खोमोरनो हादोंमोनब्लाबो माइया गासैबो गाज्रि जालांजोबखादोंमोन। सोर बे खामानिखौ खालामखो बेनि बागै दासिमबो मिथिनो मोनाखै नखरनि सोद्रोमाफोर आरो पुलिसा। ब्रैथियाव दङ दिनै 6 डिसेम्बराव क'क्राझारनि बिसमुरियाव इउपिपिएल हानजानि 2 लाख सुलायनायनि गेदेरथार सुबुंगमा हाबाफारि। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बिसमुरिनि गेवलां फोथाराव दिनै 6 डिसेम्बराव इउपिपिएल हानजानि सोलायनायनि गेदेरथार सुबुंगमा हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारियाव क'क्राझार जिल्लानि मोन 12 बियाबनिफ्राय गासै 2 लाख सुबुंफोरा बाहागो लागोन होनना मिथिनो मोन्दों। बांसिनै लाइमोन आरो आइजोफोरखौ बाहागो लागोन होनना इउपिपिएल हानजाया रोखा फोरमायदों। इउपिपिएल हानजाया खोथा होनाय बायदि लाइमोनफोरनि बेकार जेंनाखौ सुस्रांनायनि राहा बानायना होनाय, आइजोफोरनि जौगाखांनाय, रैखाथि होनाय आरो बिटिआर हालामाव जाख्ल'नाय गैयै मोनसे मोजां आबहावा सोरजिनाय बायदि आयदाफोरानो इउपिपिएल हानजानि गाहाय आयदाफारिखौ नुनो मोन्दों। 5थियाव दङ फिन सानबानि थाखाय बन्द थागोन रपवेआ। फिन 5 साननि थाखाय बन्द थागोन गुवाहाटीनि रपवेआ। जिएमडिआ बे खोथाखौ फोरमायदों। ब्रह्मपुत्रनि सायाव रपवे बाहायनाय 7 डिसेम्बरनिफ्राय 11 डिसेम्बरसिम बन्द थागोन होननानै फोरमायदों जिएमडिआ। सरासनस्रा फाहामनायनि थाखाय बे सानफोराव सोलिया रपवेआ। बिनि थाखाय सुबुंफोरा थांलाय फैलाय खालामनो हानाय नङा रपवेजों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।